नोंथांमोनहा मडिकेयारावहाय माने प्रडाक्टखौ मबाइलजोंनो अर्डार खालामनो हायो गावनि मबाइलजोंनो दा बेखौ अर्डार खालामनो थाखाय नोंथाङा बे भिडिअखौ नायलां सोलोंनो थाखाय दा सिगांग्रो बे प्रडाक्टखौ अर्डार खालामनो थाखाय लोगोफोर नोंथाङा नोंथांनि मबाइलावहाय माने नैबे मडिकेयार एप्लिकेशना थानांगोन लोगोफोर बे आं टिर होनाया जुदि नोंथांनि मबाइलाव बे एप्लिकेशना गैयाबा नोंथाङा बेखौ गोजौआव दङ प्ले स्टोराव थांनानै लोगोफोर नैबे प्ले स्टोराव टिर होनायाव बाहाय क्लिक खालामनानै नोंथाङा बेखौ इनस्टल खालामना लानांगोन लोगोफोर दा सार्च बारावहाय लिरनांगोन लोगोफोर मडिकेयार दा अब्लानो ओंखारगोन लोगोफोर नैबेहाय बे आं टिर होनायानो मडिकेयार दा बेवहाय क्लिक खालामदो अब्लानो बेबायदि ओंखारगोन लोगोफोर बेखौ माने गोबां सुबुङा इनस्टल खालामबाय लोगोफोर दा नैबे आंनाव अपेन लिरनाय दं आं माने टाइम गोलाव लायो होननानै टाइम सर्ट खालामनो थाखाय आङो सिगांग्रो इनस्टल खालामनो हादों दा नोंथांमोनहा इनस्टल खालामबानो जाबाय दा आं बे अपेनाव क्लिक खालामसै लोगोफोर बेनिफ्राय बेबायदि मडि सारनि फट' फैगोन लोगोफोर अपेन जाबाय बेबायदि इन्टारफेस फैगोन बेखौ आगदानिफ्राय आगखिथिं स्किप खालामलांदो बेनिफ्राय बाहाय MCA नाम्बार बिगोन लोगोफोर नैबे गोजौआव मडिकेयार लिरनाय MCA नाम्बार बिगोन लोगोफोर बेनिफ्राय नैबे गाहायाव थाला नुनायाव बाहाय पासवर्ड होनांगोन बेनिफ्राय रिमेम्बार मी दं लोगोफोर जुदि नोंथाङा रिमेम्बार मियाव क्लिक खालामनानै साइन इन खालामोबा लोगोफोर नोंथाङा खनले पासवर्ड होनांनाय नङा जायफोरा बावो एसेयावनो पासवर्डखौ बे बिथांमोनहा रिमेम्बार मी खालामनानै साइन इन खालामनो हागोन दा लोगोफोर आङो रिमेम्बार मी खालामनाय नङा दा आङो MCA नाम्बार होनसै लोगोफोर 72605074 आंनिया दा बेनिफ्राय पासवर्ड होनसै लोगोफोर दा साइन इन खालामबाय लोगोफोर बिदि इन्टारफेस फैगोन लोगोफोर बे आंनि प्रफाइला ओंखारबाय लोगोफोर फट'खौ नुनो मोनगोन नोंथांमोनहा बेनो दा लोगोफोर बाहाय माने गोबां रोखोमनि दं डैशबोर्ड प्रफाइल आं दा बिनि फारसे आङो आरो नेक्स्ट भिडिअ खालामबावगोन नोंथांमोननो गासिबो बिनि गेजेराव बुजायनो थाखाय दा जों लोगोफोर दिनैहाय माने मारैहाय अर्डार खालामनो हागोन नोंथाङा नोंनि मबाइलजोंनो बेनि फारसे सावरायग्रो दिनि दा नोंथाङा बे प्रडाक्टखौ अर्डार खालामनो थाखाय नोंथाङा नैबे शप लिरनायाव थांनांगोन बे टिर होनायाव दा बेवहाय क्लिक खालामदो लोगोफोर शप होनायाव शपआव क्लिक खालामबाय दा शिपिं लोगोफोर बेबायदि ओंखारगोन अर्डार रेफारेन्स सेल्फ अर्डार डाउनलाइन MCA नाम्बार बे आंनि 72605074 दा नोंथाङा जुदि डाउनलाइननि थाखाय अर्डार खालामनोबा नैबे डाउनलाइनाव क्लिक खालामनांगोन लोगोफोर दा आङो आंनि नाम्बारावनो अर्डार खालामगोन हिसाबै सेल्फ अर्डाराव थानोसै लोगोफोर बेनिफ्राय बिलिं नर्मेल बिलिं दा बिलिंआबो नर्मेल बिलिंआवनो दोननांगोन लोगोफोर बेनिफ्राय शिपिं एड्रेसखौ नोंथाङा चेन्ज खालामनो हायो लोगोफोर जुदि डाउनलाइननिबा आरो जुदि गोदान एड्रेस होनोबा लोगोफोर नोंथाङा बे नैबे निउआव क्लिक खालामनानै टिर होनायाव क्लिक खालामनानै नोंथांनि एड्रेसखौ चेन्ज खालामनो हागोन लोगोफोर दा आङो डिफल्ट दोननोसै लोगोफोर आंनि बे सिगांनि होखानाय एड्रेसावनो आङो प्रडाक्टखौ अर्डार खालामगोन लोगोफोर बेनिखायनो आङो डिफल्टआव दोनबाय लोगोफोर बेनिफ्राय डेलिभारि मोड लोगोफोर बाय सेल्फ पिकआप फ्रम MSC लोगोफोर जुदि बे नोंथाङा सेल्फ पिकआप MSC आव थाङोब्ला लोगोफोर नोंथाङा माने थांनानै लायनांगोन लोगोफोर प्रडाक्टखौ दा बेनिखायनो नोंथाङा बाय कुरियर खालामनानै हो नैबे बाय कुरियराव दा बाय कुरियराव क्लिक खालामदो लोगोफोर आं बाय कुरियराव होबाय बिनिफ्राय दा नोंथाङा आसाम तिनिसुकिया दा बाहाय मोननै जोंनावहाय माने मोननै अपसन दं लोगोफोर नोंथाङा आसाम गुवाहाटी बेनिफ्रायबो लानो हागोन नङाबा दा आसाम तिनिसुकियावबो लानो हागोन आं दा आसाम तिनिसुकियानिफ्राय लानोसै लोगोफोर बेनिफ्राय अके खालामदो दा ग'आव क्लिक खालामदो लोगोफोर आसाम तिनिसुकिया होखांनायनि उनावहाय ग'आव क्लिक खालामबाय दा लोगोफोर आङो प्रडाक्टखौ सेलेक्ट खालामसै माल्टिभिटामिनखौ लोगोफोर दा दा लोगोफोर बेबायदि फैगोन अब्ला नोंथाङा एड टु कार्टआव थुदो बेहाय क्लिक खालामबा अब्ला कुवान्टिटि नोंथांनो बेसेबां नांगौ दा अइल माल्टिभिटामिन मिनारेल्स 30 टेब्लेट बेखौ आङो मोनसे दा नोंथांनो बेसेबां नांगौ बेखौ नोंथाङा बेहाय माने 1 दङ दा बेखौ ओरैहाय माने राइट साइडआव थुनानै नोंथाङा बारायनो हागोन बिनि बिबांखौ दा आङो 4 पिस लाबाय लोगोफोर बेनिफ्राय एडआव थुबाय दा बियो थाहैबाय लोगोफोर कार्टआव दा बेनिफ्राय बेक फैफिनदो आरो नोंथांनो मा नांबावगौ दानिया न'नि जुइसखौ लानोसै आं लोगोफोर मोनसे दा बेखौबो 4 बथल लाबाय लोगोफोर न'निया थाहैबाय लोगोफोर दानिया बेक फैदो दानिया नोंथांनो जुदि बिउटि
प्रडाक्टफोर नांगौबा बा माखौ नांगौ नोंथाङा चयस खालामनानै बिदिनो दा आङो पार्सनेल केयार नङाबा स्किन केयाराव लानोसै लोगोफोर स्किन केयारनिफ्राय स्किन केयारावहाय दा आङो माने गोबां दङ स्किन केयारावबो लोगोफोर दा आं बाहायबो सेलेक्ट खालामसै मोनसे प्रडाक्टखौ दा लोगोफोर आङो प्रडाक्टआ गाहायाव दा लोगोफोर आं नैबे फ्रुट अफ द आर्थ फेस पेकखौ लानोसै लोगोफोर बेयो बिराद जोबोद मोजां प्रडाक्ट आं बिनि भिडिअ बानायखांबाय बेखौ आङो लानोसै लोगोफोर 2 पिस मोननै लाबाय लोगोफोर बेनिफ्राय एड खालामबाय दा बेबो जाबाय लोगोफोर दानिया लोगोफोर आङो बेसेबां जाखो बेखौ नायनोसै लोगोफोर दाना नोंथाङा नैबे गोजौनि बे थिर होनायाव थुदो कार्डआव अब्ला नुनो मोनगोन नोंथांनिया दा लोगोफोर आंनिया अइल माल्टिभिटामिना 4 पिस अइल ननि जुइस 4 पेज बियो माने मोननै 2 पिस दा गासैहाय टटेल एमाउन्टआ जाबाय लोगोफोर 3868 लोगोफोर दा नोंथाङा कन्टिनिउ शपिं खालामनो गोसोबा नैबे कन्टिनिउ शपिंआव क्लिक खालामनानै खालामबावनो हागोन आरो जुदि नोंथांना प्रडाक्टआ थोबायबा जाबायबा दा नोंथाङा चेक आउट खालामदो अब्ला आङो दानिया नैबे टिर होनायाव चेक आउटआव थुनानै माने आंनि अर्डारखौ कमप्लिट खालामसै लोगोफोर चेक आउटआव थुदो बाय थुयोब्ला दा बेबायदि ओंखारगोन लोगोफोर एमसि नाम्बार 72605074 अमृत बसुमतारी आंनियाव लोगोफोर बे माने आंनि आइडियाव थांबाय लोगोफोर नो अफार गो उइदाउट अफार दा लोगोफोर नोंथाङा अफार लानो हागोन अफार माने दा आंना अफार जोबखांबाय दा बेनिखायनो नो अफार लिरदों लोगोफोर माने गो उइदाउट अफार लिरदों सिगांग्रो माने बे दानाव आं अफार लाखांखाबाय बे मासावहाय बेनिखायनो आंनाव अफार देखायाखै दा नोंथाङा रिपारचेसिं अफार लिरोबा बेहाय क्लिक खालामनांगोन दा आंनाव अफार गैथ'वा बे मासाव आंनाव नेक्स्ट मासावसो फैगोन आं दा बेनिखायनो अफार गैयाबाबो आङो बेखौ क्लिक खालामसै लोगोफोरनि बेहाय क्लिक खालामनानै टिक मार्क होदो बेनिफ्राय प्रसिड टु चेक आउट बाहाय क्लिक खालामनांगोन लोगोफोर नैबे गाहायाव बेनिफ्राय प्लिज वाइट दा शिपिं एड्रेस लोगोफोर डिलिभारि बाय कुरियर एमएससि आसाम तिनिसुकिया लोगोफोर एड्रेस नोंथांमोनहा नायदो आंनि एड्रेसखौ कन्टेक्ट नाम्बार दानिया जिमेलबो बाहायनो ओंखारजोब्बाय प्रडाक्ट एमाउन्ट गासै 3868 लोगोफोर माने दा लोगोफोर शिपिं एमाउन्ट 77 रुपिस लोगोफोर नोंथाङा जुदि 4000 सिम जुदि अर्डार खालामबा लोगोफोर बे 77 रुपिसखौ नोंथाङा होनांनाय नङा दा आंना 3868 ना बिनि थाखाय आङो 77 रुपिस एक्सट्रा शिपिं एमाउन्ट होनांगौ जादों दा नोंथांमोनहा माने 4000 सिम जुदि अर्डार खालामोबा बे 77 रुपिसखौ बारग'गोन आरो दा पेमेन्ट अपसन लोगोफोर गाहायाव दं पेमेन्ट अपसन सेलेक्ट खालामदो लोगोफोर नोंथाङा माब्रैहाय माजों होगोन क्रेडिट डेबिट कार्ड ना एमवेलेट दा लोगोफोर आङो गोजौनियाव क्लिक खालामसै क्रेडिट डेबिट कार्ड अर नेट बेंकिंआव बाय क्लिक खालामनानै मेक पेमेन्टआव क्लिक खालामदो बेनिफ्राय अब्ला नोंथांखौ पेमेन्ट प्रसेसआव लांसिगोन बियो मेक पेमेन्टआव लाङोबा दा नोंथांमोनहा नुबाय गिदिर आखरजोंहाय एमाउन्ट 3945 रुपिस लोगोफोर दा ट्रान्जेक्सन आइडि नाम्बारबो दङ बाहाय नायनो हागोन बेबायदि फैगोन लोगोफोर जेबो गिनांगौ गैया जुदि नोंथाङा क्रेडिट बा डेबिट कार्डजों जुदि नोंथाङा बेखौ अर्डार खालामनोबा नोंथाङा बाहाय नोंथांनि एटिएम कार्ड नाम्बार बा क्रेडिट कार्ड नाम्बारखौ इन्टार खालामदो बेनिफ्राय एक्सपायरि डेट इयार सिबिबि कोड नाम्बार बे कार्डनि खिथुआवहाय माने मोनथाम आखर थायो बेखौ होनांगोन बेवहाय नेम अन कार्ड ओमफ्राय कार्डनि नाम मुंखौ होदो लोगोफोर बेवहाय बेनिफ्राय नेट बेंकिं खालामबा नेट बेंकिं खालामनो हागोन एक्सिस एचडिएफसि एसबिआई आइसिआइसिआइ दङ लोगोफोर आरो इउपिआई खालामबा इउपिआईनिफ्राय खालामनो हागोन दा बेनिफ्राय इउपिआईआनो बेस्ट लोगोफोर नोंथाङा नैबेहाय दा इन्टार बिपिए लिरनायावहाय लोगोफोर नैबे बक्सआवहाय इउर नेम @बैंक नेम बेवहाय माने नोंथाङा नोंथांनि माने बै इउपिआई एड्रेसखौ होनांसिगोन लोगोफोर इउपिआई एड्रेसखौ होनानै बेनिफ्राय नैबे पे नावआव क्लिक खालामबानो नोंथांना बे अर्डारा कमप्लिट जाहैगोन लोगोफोर नोंथाङा पे खालामबानो जाबाय दा लोगोफोर आं पे खालामनाय नङा माने आं
माने नोंथांमोननो देखायनो थाखायल' आं माने बे माने भिडिअखौ बानायनाय जादों। दा नोंथांमोनहा बेबायदि रोखोमै पे खालामबानो जाबाय, अर्डार खालामबानो जाबाय। इजिलि लोगोफोर नोंथांनि न'आवनो बे प्रडाक्टआ आरामसे सफैगोन। नोंथांमोनहा बा अबेबा डिपिआव थांनांगौबो दरकार गैया आरो बिलजों लोगोसे सफैगोन लोगोफोर आरो नोंथांनाव इमेल फैगोन। दा नोंथांमोनहा बेबायदि खालामनो हागोन लोगोफोर। आंथ' अर्डार खालामाखिसै, नोंथांमोनहा खालामबानो जाबाय। नेक्स्ट आङो माने खालामना दिन्थिफिनगोन। आरो लोगोफोर बे एप्लिकेशनखौ मा इउज जायो आं बेनि फारसे नेक्स्ट भिडिअ खालामना दिन्थिगोन लोगोफोर नोंथांमोननि थाखाय। दा नोंथांमोनहा 605074 बियो आंनि माने एमसि नाम्बार। नोंथांमोनहा बेजों इजिलि जइन जानो हागोन, रेजिस्ट्रेसन खालामनो हागोन लोगोफोर। आरो जुदि नोंथाङा रेजिस्ट्रेसन खालामनो गोसो दंब्ला आंखौ कल खालामनो हागोन लोगोफोर, बा वाट्सएप मेसेज खालामनो हागोन। दा लोगोफोर दिनै बेखिनियानो जोबथ'बाय लोगोफोर। बाय, टेक केयार। खालामनानै लाबानो जाबाय।